बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंगोन। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्मा खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। दिनै बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे खौरांखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोसावो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय गंनै हायुङारि हाग्रामा आरो गंनै हाग्रानि जुनार रैखाथि हाग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों होननानै फोरमायो। बे हाबाफारियावनो भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्राजों लोगोसे इटाली, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फोरमायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। ইণ্টাৰনেশ্যনেল ৱাইল্ডলাইফ কনফাৰেন্স আমাৰ BTCত সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ চৰকাৰে এই মানাস নেশ্যনেল পাৰ্ক, ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্ক, আমাৰ দুটা ৱাইল্ডলাইফ আছে, বৰনদী ৱাইল্ডলাইফ আৰু চক্ৰশিলা ৱাইল্ডলাইফ, এই চাৰিটাৰে দুটা ৱাইল্ডলাইফ, দুটা নেশ্যনেল পাৰ্কটো কেনেকৈ আমি গঢ়িব পাৰোঁ। ইণ্টাৰনেশ্যনেলি এই নেশ্যনেল পাৰ্ক দুটা আৰু ৱাইল্ডলাইফৰ থ্ৰুৱেদি আমি পৃথিৱীৰ মানুহবিলাকক কেনেকৈ জনাব পাৰোঁ যে আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলো জিঅ'গ্ৰাফিকেলি আৰু ছ'চিয়েলি, ইকনমিকেলি, পলিটিকেলি মানে সকলো ছাইডৰ পৰা আমিও যে খুব মানে আগবঢ়া, সেইটো কেনেকৈ আমি দেখুৱাব পাৰোঁ, সেইটো উদ্দেশ্যৰে আমি কনফাৰেন্সটো পতা হৈছে। আৰু পৃথিৱীৰ কোনটো কোণত কেনেকৈ হৈ আছে সেইবিলাক আমি তেওঁলোকৰ পৰা শিকিবলগীয়া আছে কাৰণে তেওঁলোকক ইয়াত আমি চেমিনাৰত আনি পেলাই তেওঁলোকৰ পৰাও আমি কিছুমান আইডিয়াটো ল'বৰ কাৰণে, শ্বেয়াৰ কৰিবৰ কাৰণে আজি কনফাৰেন্সটো পতা হৈছে। এইটো হ'ব 16, 17 আৰু 18 সেই চলিত মাহৰ 3দিনীয়া এটা প্ৰগ্ৰাম। তাত আমাৰ বাহিৰৰ পৰা ইটালী, বাংলাদেশ আৰু ভূটানৰ পৰা আহিব আৰু আমাৰ ভাৰতৰ বিভিন্ন ষ্টেটৰ পৰা টোটেলি 21জন ৰিচাৰ্চ পাৰ্চন আহিব আৰু ডেইলি আমাৰ ইয়াত 2000 মান ৰিচাৰ্চ পাৰ্চন এণ্ড ষ্টুডেণ্টছ আৰু ইণ্টেলেকচুৱেলসকল ইয়াত আগভাগ ল'ব। क'क्राझार नोगोरनि आर&बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।